Monus Maya Boto Salim Sapur Hai Nương Ni Nương Mạng Lây Phul Xin Điêu Thị Ni Hay Phá Thà Li Phá Thà Liอาทาโรพัทาลีเขินนานเนยให้ขังคลาลารีขนาในสนนานีไปเสมุทีอาลียวนมาไม่นโลจีคูขนาในบีบางเรือบังขนาในสาเดินให้สนนานีพาทอบันเดอเอาสิจูสีดีขนาดในกายทุนชีขนาดในสนานีบันเดอเจงอาเสไม่เน่าสลีไม่เน่าขนาดในสนานีไม่เน่าดนเน่าบิมาโลกชีเขาว่าพึงขนาดในกำบาดีคำเพลขนาดในดอกหน้าทงสีขนาดในบรรดาข้าวพืชขนาดเนยเนื้อมาพุลสีเดี๋ยวดีนี่เขาเคไรสันดีโยเคไรขนาดนี้เคไรสลีโยริคังสีสะดุสีคูสิคันรีคันนันีคาปุริคาเรขาคูลานานเนยสนากุรุเมนากุรุเดิมสาวจิงบีพากุรุมโหรีสาเพอหนังสรเขาลานนานเนยเดินเฮยเครายคงนายยาให้เกิดไตนี่กุยดีพัดเอ้ยสนาดีขนาดนี้เราดีบิเราดีเขาดีกังขนาดนี้มุกุดีดาฟาเซสาเดกังสะเหดึงขนาดนี้กุรูอาสนชนาเนยหนังเสือลายขลังดึงหายอังเขอกับขังนานเนยกับจีนานนี้เอ้ยให้อีสามนุสไม่ยาบุกโทสารีสาเพอดอกคนนาเท่าสีคู่กันนานนี้ยังบรรดาขบวนคู่สักพาราขนาดนี้สนานี้กับบารีคำเพลย์เอาสิไรนานในเรื่องบังเรื่องบังหนังสือเขาเพื่อไม่หลังเงินหายสางลักมานานเอ้ยกำลังงาสกมานานในกำลังงาทุกโทสีขลำนานเนยอังไลกำลังงาให้ก็ไตนี่ไพเนนังสีนี่ขังกีดีสนโมกีดีพี่ยงนี่จนี่ไพเนบูรุฮาริยาบลีบิดาเนยนังเสรลัยแค่ไรคงเกิดมันบลีบิดาเนยนังเสรลัยไม่นูกันซาเบดังมันบลีขนาดนี้เนบลีบิดาเนยไม่นูกันซาคู่เบดังมันข้าวกองดีนกสงสารเราเบเพอไปจีเนทรมนิจีคู่กองนี้บัดคู่ผู้ดีเอาสิบีบดังมันหายเกิดไดนี่ไพเนหนังสือเพื่อแค่ไรเขาหนูเบดังมันให้ไปก็มีเอาทางกลุ่มหันนาในทุรดีหลังในเดี๋ยวนี่พอไม่หลังในเดี๋ยวนี่บ่เพื่อเดามาสาลังในสปรีสุพรีไอทิ้งใจกันขลำนานในยงกีพงกีเราเสือพอไม่เบื่อในดังมันหายสาปีกำมีสถาบันใจกาสงสารเราข้ามก็เลยเสื่อแค่ไรเหดังมันสถาบันวิสาดำเนาเราแค่ไรเหดังมันสถาบันเรานี้นุโคเราบลีขนาดได้แค่ไรคงเบื่อดังมันให้ส
serhaba gauni gudi batu deramni sasi sana guru sana nei serhaba gauni no kor sungsara khira ai khnan nei abung gauni bimalu chi ko bukhang na nei la dang man serhaba bimal sarani kharai khnan nei la deng man te derang pandari ne de mispa sasian rang rasi wita hasi bari bong tam ne sasian bahพันทำพนานในมาเข่าบุงดังวันให้สาบิคงเนื้อหนังเสือเป่าการหลังเสือไปให้เสือบ้าโนซาดงนีเรียงในทัศรีคูลนานในคริสติมุสาลังในเข่าส่วนนานี้กูจีทุงรีละนานในบันในนานในมุสาลังในกูสถาบะปะโตกุดียาวขในกระสนานในอังกีพงกีไอรีไซลีมุสาในกูบักรุมปามุสาในกูคริสติมุสาในกูเนคีไรหันนานเลยพอทางลังใบบาเราทุเลวเวอทุงเกลังเจอเพื่อนให้สาจาริเมนเบอทลังในนงะเนรเซนเบอทลังในนงะปุโรหาริยาเกาคูสันเสเราปัตราคูเบอขมาลังเนสวมหนังนายนงะให้เกิดริงขังหันในคำนี้ยังเคยจังริงสลังในสมนี้ยังเคยจังทิ้งโซสิงโซนานในโซทานนี้เรียงในซึ่งปีเขาเนอรันเดอสุเขานานเนยมีมากุรุเดวดีนี้สนานในอังเลยมุสาหลังพระพันสีพันขลำนานในหนังสารนี้สิวมโลกสงสารกูก็จะเนาไปถึงนานในหนังสีนี้พวกนานในขันในพระสารมุทาจึงหนังสีนี้อาสมชินานในขันในอาสอนนี้ชีจึงให้หนังสารกูสาจึงมาเราจังผู้ใส่หลังเบากันนังเสรเขาจังเลยมาเขาจังดินชีหลังเบาเนมาหัวละนานเนยนังเสรเขาจังเลยเพื่อนหลังเบาเนยนังเสรเขามารูปละนานในจังผู้ใส่หลังเบาเนยสาเพอหนังเสรนี้ดักอาบาสลังในดักอาบาสีสลังในบรูฮารีนี่แค่ไรเขาเนอเป่าการหลังในเขาให้บรูฮารีนี่แค่ไรเขาบอกว่าหลังบาสาเพออะไรสิเลยสลังจืบกันให้สันสีหนังสือเพื่อสังกาดาวทางปลาสือกูรู้ว่าหนังสือเขาตันให้กันสังกาดาวสือกูรู้เขาละก็มันกันสือเขามาไปดีขลำนังเกาหนูเนื้อเหมือนเสือกันให้สาจังนี้เราวัฒน์เขาหนังสือเรสมังไปดีขลำลังปาจังนี้พอไม่ลังในเขาหนังสือเรสุดีบอกกันหลังปาเขาขงเขาบอกกันหลังสืบให้บุรุษว่าขี้ให้ดงงบุรุษว่าปีดดงงเมื่อบุรุษอาริยะปะโทเดิมพิมาบุรุษพระสัพเพนสุเพนขลังนานในบัพรุตาวพระดาวนังสรเนพระลังปารีเนกเดกไดนี่บิรดิมาลูมันอิทอาไคซิวบสมลังนังเกินบิรดิมาลูสนาซลาวาสุดีปโรฮาริยาวกยามันปลาปโรฮารินีบิรนุงอามันปลาดินในมันเนบิรนีรูปลานานเลยทางคือหายสารหนังสือเขามาเนื้อคือเสือขังคือสาสอนนาเพื่อเกิด
आलायसिलाय नोंसोरो धर्म सिबिबोदों दिनैसिमबो आलायसिलाय अराव फानसे दैयाव फानसे खालामनानै बर' हारिनि खेराइखौ मानो बावगारलांजोबदों हाय ओइ फिसाफोर आं नोंनि नोमाफोरसि देउदिनि मा होननानै नोंसोरखौ आं फोरमायलांबावगोन फिसाफोर मा रावजों नोंसोर बर' हारिखौ आं खौसेयाव खालामनानै गालांलांबावनो नोंसोरखौ आं दिनै मा होननानै मा रूपजों मा फोरमायबावगोन फिसाफोर दिनै नोंसोरो दा सान फिसा सानफ्रामबो जोंखौ खेराइ होयै होयै खेराइनि आसनाव लेंहरनो दाबाव आरो खेराइसालि खेराइ लांगोनायाव फैयै फैयै फैनानै जों नोंसोरनाव प्रसाद मथा बिनानै जाबाय थागोन बे नङा फिसाफोर नोंसोरखौबो जिउआव हां लानाय हां हगारनाय कर्म आरो धर्म नोंसोरखौ जुदि जिउआव आङो बा आनान गसाइ सोरजिगिरिया जेब्ला नोंसोरखौ बे बुहुमनि बिखायाव मुनुसमाया होननानै मुनुसै जोनोम होदों बा मुनुसमाया हिसाबै सृष्टि खालामनानै हरदोंमोन बेयाव नोंसोरखौ जे बुंहराखै नै मुनुसमाया फिसाफोर नोंसोर कर्मजोंनो सानफ्रामबो कर्म दैनानै सानफ्रामबो कर्म खुसि हाथियारखौ आखायाव लानानै नोंसोर मावनानै थांबाय थानांगोन बा नोंसोरनि जिउखौ खांबाय थानांगोन नोंसोरखौ बेबायदिबो बुंहराखै जे आनान गसाइया नोंसोरखौ मोननै फिथाइ जिउआव कर्म आरो धर्म कर्म आरो धर्म कर्मआबो नोंसोरनि जिउआव बेसेबांबा गोनांथि आरो धर्मआबो नोंसोरनि जिउजों लोगोसे इसेबांबा जोंहाय गोनांथि जाय कर्मआ नोंनि जिउआव बेसेबांबा सोमोन्दो गोनां गोनांथिबा बै धर्मआबो नोंजों बेबायदिनो जिउजों समान बा नोंनि कर्मजों समान गोनांथि दङ होननानै बे बुहुमनि बिखायाव नोंसोरखौ रावबो आनान गसाइया नोंसोरजों सोंनानै बा नोंसोर आनान गसाइजों रायलायनानै ओइ फिसा मुनुसमाया फिसा सनाफोर खेराइसालियाव नोंसोर खेराइ जानो फैयोब्ला खेराइ लांगोनायाव खेराइयाव मा बुंलांदोंमोन सोर देउदिनिया फैनानै मा बुंदोंमोन आनान गसाइया थारैनो बर'खौ बा बर' हारिनि माखासे खेराइनि आब्रुथि नेमखान्थिफोरखौ मा आसारफोरखौ माबायदि खुंलांनांगौ मा बाथौ साय सालामिफोरखौ माबायदि सिबिलांनांगौ गावनि न'खरनि गुरुफोरखौ बोरै दोननांगौ गावनि रायजोजों संसार जानायाव गावनि जिउखौ बोरै दैथायलांनांगौ गावनि फिसा फिसौखौ लानानै बोरै गावनि संसारनिफ्राय साबसिन संसारसिम होलांनो नाजालांनांगौ बेफोरखौसो जों फोरमायलांनो फैयो फिसाफोर बेनिखायनो खेराइसालियाव खोनासंनानै आनान गसाइनि बुंनाय जोंनि राव बाथ्रा सोर आनान गसाइया मा बुंलांखो मानो बुङो सोर फैदों सोर थांदों आनान गसाइ नोंसोरसो नुनो मोनदों मा बुंलांदों मा थिलांदों आनान गसाइ नोंसोरसो मिथिलांगौ बेनो फिसाफोर बेनिखायनो गोदै नोंसोर दिनै नैबे हर गेजेरनि समाव होदावरि होसावरि फैनानै खेराइ खुंदों खिन्थु फिसाफोर दिनै धोरोमनि बिस्व जुदुआ आगान सुरबोगासिनो दङ धोरोमाव मुनुसजों मुनुस रायजो संसार जानायनि दाङा बाजिया बेलेग फिसाफोर गावनि बिदा बिनानावनि न'खर संसार जानायाव नांलाय खमलाया बे बेलेग खोथा खिन्थु दिनै धोरोमाव जाय मुनुसमायाया गावनि बाथौ धोरोमनि खेराइखौ गावनि बाथौ धोरोमनि गाम्बारि खामफ्लायखौ गावनि बाथौ धोरोमनि माइनाव दनखौ गावनि बाथौ धोरोमनि सनानि लथा गुबैखौ बावगारलांजोबनो हमोब्ला नायबाय था बर' हारिफोर नोंसोर मालाबाबो डेभेलप जालांनाय नङा नोंसोर माब्लाबाबो फरायदोंबाबो नोंसोरनि मिजिं थांखिखौ होसोलांनो हानाय नङा नोंसोर माब्लाबाबो जोंखौ बावगारलाङोबा बर' हारिया बाथौ धोरोमजों लोगोसे खेराइ खुंलांनो आनान गसाइ सोरजिगिरिखौ लेंहरनो आनान गसाइ सोरजिगिरिनो सनानि फाथालि आबुं होनानै रंजाखांनो खेराइसालियाव बाफोरदाव सासे देउदिनिया दखना थावसि गाननानै बान्दा खाफर साखा फारा खानानै गावनि सांखि जिउखौ लानानै नोंसोरनो आब्रुथि फोरमायलांनो गोनांखौ जुदि नोंसोरो दोनोब्ला जिउआव मालाबाबो नोंसोरो सैथो लामाखौ मोनहैनो हानाय नङा फिसाफोर मा नांगौ फिसा जोंनो नोंसोरनिफ्राय बियाखै जोङो धन दौलत जोंनो हरफिननांगोन मुनुसमाया गाननाय जोमनाय आसान सना रुफाखौ जोंनो हरफिननांगोन होननानै जों मालाबाबो नोंसोरनाव बियाखै जों नोंसोर जि होदों बावनानै थिनानै जों बेखौनो जादों जि बिबार जरा होनानै खुलुमदों बेजोंनो दिनै नोंसोरनि जिउ सोरगोआव बिनाय फिथाइखौ जों होलांदों नोंसोरनि बावनाय होनाय नोंसोरनि बावनानै थिनानै होनायखौ जों नाजावलांगासिनो दङ होमब्ला दिनै नोंस्रा खेराइखौ सोरबा खर'आव लानानै रुजुननाङाखै सोरबा हार बाजार सहर बेन्दाराव लांनानै फानबायनो जों नोंसोरखौ थिनाखै नोंसोरखौ थिनदों जे बर' हारि सुबुं हिसाबै बर'आ
बाथौ खेराइखौ जेब्लायबो माग दाननि दानखौ लानानै खुंलाङो ना कार्तिक दाननि दानखौ लानानै खुंलाङो ना बैसाग दाननि दानखौ लानानै खुंलाङो नोंस्रा मोनथाम बिभागजों मोनबा फानाव राननो हादोंमोन मोनबा फानखौ राननायनि बिथोराव जोङो तिनि सयं तिनि सैथ बाथौ बान्दोनि बान्दोखौ लानानै जों नोंसोरखौ थिनलांदों मा नेरसोनखौ लानानै मा बोथोरखौ लानानै नोंसोरो खुंलांनो हानाय बिनि बिमोनथाय बा बिनि ओंथिखौ जों फोरमायलाङो दा फिसाफोर नों जैगखौनो होआ मानो नों होनानै था फिसा नों बेजोंनो गोजोनबा जोंबो बेजोंनो गोजोनदों नोंनि होनायजोंनो होमब्लाबो दिनै नोङो नोंनि न'खराव जैग होनानै नोङो आनान गसाइखौ दिनै ब्रह्मा आरो बिष्णुआ सोरमोन मिथिगौ ना ब्रह्मा आरो बिष्णुखौ लानानै नोङो दिनै गाबज्रिउ हरनायाव नों दिनै बुङो हे आफा परमपरा नम जौथि सुरपाय नमनि साहा श्री दिनै बुंनो भगबाना दिनै आनान गसाइया दिनै श्री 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 शंकरदेव होननानै सोरबा बायदिनि अबतारखौ लानानै थांदों सोरबा दिनै दिनै माधबदेव बेबो जादों दिनै आनान गसाइनि रुप सोरबा जादों दिनै शिबलिंग बेबो जादों आनान गसाइनिनो मुं सोरबा लादों शिबदा होननानै बेबो सासे आनान गसाइनिनो मुं सोरबा खुलुमदों कृष्ण हरे कृष्ण होननानै बे हरे कृष्ण आनान गसाइयाबो सासे अबतार रुप लानानै आनान गसाइनिनो मुं सोरबा दिनै लादों बिमा गिदिर बिमा गोसोम बेबो दिनै आनान गसाइ सासेनो अबतार रुप मुं होमब्ला दिनै गासिबो आनान गसाइयाबो मोनफा मोनफा मुं दङब्ला गासिबो आनान गसाइयाबो मोनफा मोनफा अबतारजों धोरोम सृष्टि खालामलांदोंब्ला नोंसोरबो सान फिसाफोर थारैनो आनान गसाइ बिमा गुरुफ्रा जोंनि देहा सोरबोआव जों मनुष्यनि सुबुंनि गेजेराव जोंनि गांनाय उखैनाय जोंखौ साव सोफोन होलाङा जोंनि मोजां थांखि मिजिंखौ लानानै जों माबोरै थांनानै थानांगौ थांनानै थानायाव जों माबायदि थानांगौ थांनानै थानायाव जों धर्मखौ बोरै खुलुमलांनांगौ थांनानै थानायाव जों आनान गसाइनि निस्सय बिबार जरा प्रसार मुथा होनानै इसिबांबा सन्थिस्थ' गोसोजों गोजोन होनो हानानै जोंनि बिथोराव आनान गसाइया साखारि नङाबाबो निराखार जानानै जोंखौ इसिबां गियानि होलांदों होननानैसो नोंसोर साननांगौ जों नोंसोरनिफ्राय मोनबो दिनै गाननाय जोमनाय माबा मोनसे दिनै नोंसोरनाव जोङो बिनानै लांफैयाखै फिसा जों नोंसोरनो होनोसो फैदों दिन्थिनोसो फैदों दिनै नों न'खराव जैगखौनो होनानै खुलुमा मानो फिसा नों खुलुमला बर' हारि जानानै बाथौ धोरोमजों लोगोसे खेराइखौल' नोंसोरो सोमोन्दो लाफालां फिसाफोर सानफ्रामबो नोंसोरो खेराइ खुंनाङा सानफ्रामबो नोंसोरो खेराइसालियाव फैबाय थानाङा फिसाफोर दानसेयाव बा बोसोरसेयाव खनसेल' नोंसोरो बबे दानखौ लानानै बबे बोसोरखौ लानानै नोंसोरो खेराइ खुङो बेनो बर' हारिनि खेराइ गासिबनिबो बर' हारिनि बेयावनो जोङो फैनानै गोजोन बेयावनो जोङो नोंसोरनि गोमालांनायफोरखौ फोरमायलांगोन नेमखान्थिफोरखौ जों फोरमायलांगोन माबायदि थांनानै थानांगौ माबायदि मुलुग संसाराव दिनै नोंसोरनि रायजो जानायखौ बोरै गेलेलांनांगौ जों फोरमायगिरिसो फिसाफोर दिनै आं नोंसोरनो फोरमायलाङो फिसा मुनुस मायाफोर जुदि नोंसोरो बुहुमनि बिखायाव आनान गसाइ बिमा गुरु देवदिनिखौ गैया सानोब्ला बै सुबुं समाजनि गेजेराव बेसेबांबा नायखां गुरु दङ बेसेबांबा दिनै बिमा गुरुफोर सोरबा दिनै शिबलिंग जानानै सोरबा शिबनि रुप लानानै सोरबा नुरुरुपि नारायणनि रुप लानानै सोरबा दिनै दुर्गानि रुप लानानै बेफोर नायखां गुरुआ मानिफ्राय सृष्टि जालांदों मानिफ्राय गुरु जादों बेखौ सोंनानै लाग्रो सोंनायनि अर्थजों नोंसोरो सोदांनानै लाग्रो जे सैथोआ बबेसिम आरो असैथोआ बबेसिम दङ जुदि बाथौ हारिया बा बर' हारिया खेराइयाव जुदि देवदिनि फैनानै खेरायालासिनो नोंसोरनो जुदि जारा फाग्ला थेन्थामालि जानानै खेरायनो हादोंब्ला नोंसोरनो जुदि जारा फाग्ला जानानै मोसालांनो हादोंब्ला नोंसोरनो जुदि देवदिनिनि रुप लानानै थुंग्रिखौ लानानै मोसालांनो हादोंबा दे फिसाफोर सानखौ नोंसोरो हर खालामलांदो आरो हरखौ नोंसोरो सान खालामलांदो बाथौनि बान्दोखौ बान्दोबा दुमालासिनो खुलुमनो हागोन फिसाफोर नोंसोरो जुदि खेराइखौ गैया होननानै सानोब्ला नोंसोरनि बाथौनि बान्दोखौ नोंसोरो मा महरजों मा बान्दोजों खुलुमो दुमनानै खुलुमलांदो फिसाफोर जोंखौ जुदि नोंसोरो नाङाब्ला जोंखौ जुदि नोंसोरो इसेबां निस्सय दिनै सोरजिगिरि आनान गसाइ जानानै बिमा गुरु देवदिनि जानानै जों देवदिनि बिमा गुरुफोरखौ नंखाय सानदोंब्ला दे फिसाफोर हर हरबा सान सानबा नोंसोर जुदि जोंखौ आनजाद लानायनि गेजेराव खेराइ खुङोब्ला हर हरबा सान सानबा खेराइखौ आं नैबे देब'बानि बाथौ धोरोमनि बिमा फुलस्रि देवदिनि जानानै आं खुंनो राजि दङ फिसाफोर नोंसोरनि सोंनायखौ आं फिनलांगोन आंनि सोंनायखौ नोंसोरबो फिननो हानांगोन बे बादायनाय मुगाखौ लानानै जुदि नोंसोर सोंदोंब्ला आं फिनलांगोन आं सासे आनान गसाइ देवदिनिसो खिन्थु दिनै नोंसोर मुनुस माया जानानै जुदि जोंखौ नंखाय नंदोंब्ला हर हरबा सान सानबा खेराइखौ जुदि नोंसोर खुंनानै आनजाद लानोबा आंखौ आनजाद लानो हागोन फिसाफोर आंनो मा फुलस्रि देवदिनि थारैनो बिरा सोरमोन गोदो बिर दैमालुआ थारैनो सिखना जोहोलावा सोर
थानांगौमोन बर'आ गंबेसे न' थानांगौमोन बर'आ रायजो जानायनि गेजेराव हाबानि बिबानखौ माबायदि लानांगौमोन बस खाजोनानि बिबानखौ माबायदि गारनांगौमन सासे फिसाया गावनि न'खरनिफ्राय गुबुनाव थांनानै बिलाइ हैजानाय फिसाखौ मा रावजों गाबज्रिनानै माबायदि खान्थिजों दिनै धोरोमनि समाजखौ लानानै बिजिरलाङोमोन सैथो गैयै नर मुनुस मायाफोर लाजिरोङाखै नोंसोरो दिनै गावनि बिबानखौ गारजोबनानै मालायनि बिबानखौ लानानै समायना रमायना गावनि गोदोनायावलायनो मोनसे मंगल चित्र बे मंगल चित्रआ नोंसिनि नङा गोसोम गाबखौ मालाबाबो अमंगल होननानै बेखौ बुजायनाय जायो मंगल नङा बेयो अमंगलसो बे जादों अमंगल होननाय लोगो लोगो बे नोंसिनि नङा नोंसिनि बिबार मालायानो जादों जेब्ला गोथार जुलिनि समाव नोंसोरखौ गोदोनायाव बिबार माला सोनानै गानहोलांगोन बेसो नोंसिनि सनानि गोदोनानि माला जाय जिरादखौ नोंसोरो दिनै जोनोम जानायनि लोगो लोगो दिनै जोनोमनि उनाव सासे बिमानि फिसा होनना सिनायनायाव आरो जोनोमनि उनाव सासे फिसाया गावनि बिमाखौ मोनदों होननानै नोंसोर जेरै जाथि सुवा सिफायनानै दै सारनाय होनो बेखौ ओंखाम जाहोगोन बायदि मैया दिनै गाननाय जोमनाय होगोन बायदि मैया एवखां सावखां खालामनानै होगोन बेखौबो नोंसोरो दिनै खनबेसे खुङो नाथाय फिसाफोर बेबायदिखौसो नोंसोरो सनानि धोरोम साननानै सिबिलांदोंना फिसाफोर नाय फिसाफोर गाव खुरिया राजाया जेरै माबोरै जालांदोंमोन दिनै बेबायदि नोंसिनि जिउआव थास'लायाव जेरै थरथिंसे दैया माला गलाङो माला दिनै अखानि हादैया जमा जानानै लोब लोब दिनै बोहैलाङो समजों लोगोसे नोंसिनि दै गुथाला फैनानै नोंसोरखौ बोहैलाङोब्ला हमथास्लाबनो हानाय नङा बैथा गैयै लोरगिया नोंसोर दैमा गेजेराव थाङोबा दिङा गैयालासिनो लोरगि गैयालासिनो दैमानि गेजेराव नावावल' गाखोनानै थायोबा नावारिया गैयाबा दिनै जाय लोरगिखौ लानानै जावगारनो नोंसा गैयाबा गोदोनानै थालांगोन रुपे नारायणआ मोनसे अबथारजों मा लादोंमोन बेबायदि जालांगोन फिसाफोर जों नोंसोरखौ बुंलाङो दाबाव फिसाफोर दाबो सोदांनानै ला फिसाफोर नों जेखि न'खराव धर्मखौ खुलुमला खिन्थु खान्थि गोनाङै ओंथि गोनाङै सोदोब गोनांखौ नों खुलुमनो नाजाला हाग्रा बारिनिफ्राय फैनानै सुन्दर मुन्दर नोंसोरनो रां रुफाजों बिलाइनो धोनोन्थारि खबर सासेनो फैयोब्ला सोरबा खावालिया सोरबा दिनै गुबुन हारिया रुप लानानै आं ओरैबायदि मायां आं ओरैबायदि बाबा आं ओरैबायदि साधु होननानै आं ओरैबायदि ऋषि होननानै फैनाय लोगो लोगो नोंसोर बेखौ बेसेबांबा गोथार खामफ्लायाव होनानै जिरायहोनानै नोंसोर बिनि नेमथिखौ लानानै नोंसोर सोङो बेखौबा नोंसोर सानो सैथो खिन्थु जों जे फैनानै दा बाफोर दाव सनानि थुंग्रि लानानै कुस्ति हाथियार लानानै बेसेबांबा फोरमायलांदों नोंसोरखौ बाफे साफेन मोसालांनानै आखिनि आगदानि मोसालांदों होननानै ओरैनो जानला मोनला मोसाबा जानाय नङा बैसागुनि मोनसे दिनै मेथाइ थागोन दिनै खेल देमालि मालाबा समाव नों ओरैनो एदावनायनि एदावस्रिनाय मोनसे राव बाथ्रा थागोन मालाबा समाव नोङो दुखुजों नोंनि मेगननि मोदै गनाया बेलेग जालांगोन खुसिनि मेगननि मोदै गनाया बेलेग जालांगोन फिसा थिग बेबायदिनो जोंबो आरथा लायै आरथा जों मोसालांगोन बबे आरथायाव माबायदि आखाइखौ साफेननानै मोसालांदों बबे बाजियाव माबायदि दिउटिनि जानानै आं नोंसोरखौ मोसानानै नोंसोरखौ माबायदि दिन्थिलांदों बेखौ नायनानै लानांगोन फिसा नाथाय खेराइ होननानै खेराइसालियाव नोंसोर उन्दुलांनानै खेराइ होननानै खेराइ जानो फैदों होननानै आनान गसाइनि राव बाथ्राखौ नोंनि खोमा नोंनि मेगन थाइनैजों नोजोर बोआलासिनो नोंसोरो जानला मोनला खेराइ जायोब्ला नाथाय फिसाफोर मालाबाबो बे खेराइसालियाव नोंसिनि फैनाय नोंसिनि जिउआव जि थांखि लानानै फैनाय नोंसोर मा साननानै फैदोंमोन नोंसोर माखौ नायनो फैदोंमोन बिनि मोनथाय फिथाइया मोनसेबो थालांनाय नङा फिसाफोर आं नोंनिनो मा फुलस्रि देउदिनि जुदि बक्ससारि फिसाफोर दिनै नोंसोर खेराइ खुंदों बे खेराइखौनो नोंसोर बर' हारिनि बेसेबांबा बिमा आरो बिफा बर' हारिनि दिनै बिराद गिदिर दिनै मोनसे आनान गसाइखौ गोजोन होनाय रिंखांनायजों दिनै सोदोबस्रिजों दिनै बोखांलांदों दे फिसा आं गासिबो फोरमायलांगोन सोरबा दिनै आनान गसाइ सोरजिगिरि जानानै फोरमायालासिनो थांदों जानो हागौ खिन्थु नैबे बिबार धोरोमखौ लानानै बिबार जराजोंनो बिमा गुरु देउदिनिया नोंसिनि होनायजोंनो आं गोजोनलांदोंबा आं नोंसोरनो गासिबो रेबां रेबां फारि फारि फोरमायलांगोन बर' हारिनि न'मा न' आरो न'सा न' आरो गलि आरो सौरा न' बाख्रिखौ नोंसोर लुनानै दिनै मानो दिन्थिलांनांगोन बा मानो देखायदों नाथाय बे देखायलांनायनि ओंथियानो जाबाय नोंसोर बर' साहानि न'मा न' दिनै सौरा न' न'सा न' आरो लोगोसे गलि बर' समाजसालियानो सोरनि न'आ थायो बर'नि न'आ गंबानि बर' हारिनि ओंथि सोदोबखौ बाव फोरमायलांदों बर'आ साहानि न'मा न'खौ दोननानै मा खालामलाङो बे साहानि न'आ
सोर आनान गसाइया आसन लानानै थायो आरो बे सांहानि नमा न'आव सोर गुरुआ बा सोर न'खरनि फिसाया बा सोर न'खरनि गारजेना थायो बेनो जाबाय नाय नोंसिनि न'खौ नुनाय लोगो लोगो नोंसिनि बाउन्डारि सारिदिखौ नुनाय लोगो लोगो बेसेबांबा समायना बे समायनाया बेयावनो दङ जे नोंसिनि सिथ्ला आरो बै नोंसिनि न' दिखौ नायनाय लोगो लोगो नोंसोरखौ बेसेबांबा मा नुयो बेसेबांबा गोमथा बेसेबांबा थागद बेसेबांबा बोलो सुक्तिनि बिगुमा बा बेसेबांबा नोंसोरखौ मा नुयो कर्मसारि नुयो बा कर्मियक नुलाङो नोंसिनि बे दा जेरै गंफा न'नि आसनखौ होनाय लोगो लोगो सिला रोबैनि थानसालियाव सोर आनान गसाइखौ दोनदों नोमफासिम नोमा पार्बती गावनि बाथौ रोबैनि बान्दोखौ दुमनानै बेयावनो दोनदों आरो बेजोंनो लोगोसे बे सिलायावनो नोंसोरो नोंसिनि जिउखौ दैथायलांनो बा सिला रोबैयावनो सान हर थाबायनानै नोंसिनि न'खर संसारखौ बेयावनो समायहोलांनाय नोंसिनि न' थासारिखौ नुनायावनो बेसेबांबा समायना नुलांदों दा नोंसोरो गंबा न'खौ लुनानै दिन्थिलांनायनि माखासे उद्देश्य बा गंबा न'खौ लुनायनि लोगोसेयावनो नोंसा मा नांगौ बा मानि थाखाय देखायनांखो बा मानि थाखाय दिनै गेलेनाय बायदि हामा माथाजों थोरसि लथा लानानै ओरैनो दिनै फिथा सावनानै माबा मोनसे दैमा दैसायाव निजरा बुंखाजों साफ्रावलायनाय बाला हामाजों गेलेनाय बायदि दिनै मानो गेलेनांदों बेनो जाबाय नोंसिनि जिउ बेनो जाबाय नोंसिनि थान्दै बेनो जाबाय नोंसिनि नेरसोन बेनो जाबाय नोंसिनि संसार नोंसिनि संसार बे संसारावनो नोंसोरो थांनानै गाबलांगोन मालाबा मेगनाव मोदै फुगारलांनांगोन मालाबा बेयावनो गेलेगोन मालाबा बेयावनो खुसिया फैगोन मालाबा बेयावनो दुखुआ फैगोन जाहाथे बेफोर दुखु सुखुखौ गासिबो गारजोबनानै सोरांनि महरखौ लुबैदों नोंसोरो दिनै गोजोनखौ लुबैलांदों थामोनथाय थानायाव मालाबाबो नोंसिनि जिउआव बारहुंखा सारन्थाइजों गोलैलाङालासिनो जाहाथे खैफोदथिलि बिपदथिलियाव गोलैलाङालासिनो आनान गसाइ सोरजिगिरि नोंसोरनो सोरजिलांदों जेला बे बुहुमनि बिखायाव नोंसोरनोबो जों दिनै आबुं महरै बर'नि बाथौ धोरोमजों लोगोसे खेराइखौ खुंनायनि लोगोसे नैबे बर'नि माखासे ओंथि गोनां सोदोबथि गोनां न'खौ लुनानै जोङो देखायलांदों बेयाव नोंसोरो मा उद्देश्य होलाङो मा उद्देश्य होलाङो मा बाथ्रा बानजायलाङो होननानै नोंसोरो दिनै नैबेयाव गासिबो बक्तखौनो बुंबाय आं दिनै बे दानसेयाव सासेल' मुनुसमायाखौ बुङाखै आं बे गामि बा सोरबा गामि मोनसेखौल' बुङाखै होदौ गासिबो बर' हारिखौनो आं बुंलांदों जेसे बर' हारिया गावनि बर' आंगोनि दिनै आंगो फिसा दङ गावनि जाथि बाय बाहागि बा बर' समाज हारिखौनो आं दिनै बुजायलांदों फिसाफोर दिनै जाय खाम जथा सेरजा सिफुं दाहाल थुंग्रिखौ मा बुङोमोन बे खाम जथा सेरजा सिफुं दाहाल थुंग्रिया दिनै नोंसिनि मोसानायावल' बाहायजानाय ओरैनो बेसेन गैयै नङामोन बे खाम जथा सेरजा सिफुङा मानिफ्राय फैदों ख्रिस्टिया मानिफ्राय फैदोंमोन ख्रिस्टिखौ ओरैनो जानला मोनला मोसानो मानो हायाखै मानो ख्रिस्टिया ख्रिस्टि जानांगौ जुदि ख्रिस्टिया गैयामोनब्ला ओरैनो बागुरुम्बा ओरैनो मेथाइ खनस्रालांनाय ओरैनो नोंसोर मोसास्रोनायाल' नोंसिनि बे बुहुमनि बिखायाव थालांगौमोन नाथाय दिनै ख्रिस्टिखौ मानो लानांदों बा ख्रिस्टिखौ दिनै मानो थारैनो मोसालांनांदों बा ख्रिस्टिखौ जों दिनै मानो इसेबां सोमोन्दो गोनां खालामनानै लानांदों नै फिसा मुनुसमाया फिसा सनाफोर बर' हारिया बाथौ धोरोमजों लोगोसे जाय ख्रिस्टिया फैफानाय बे ख्रिस्टिया ओइ फिसा मुनुसमाया फिसा सनाफोर आं नोंनिनो मा फोरमायदों दिनै आं फोरमायलांबावगोन फिसा दा खिन्थु दिनै नोंसिनि नैबे बाथौ रब्बै आसनसालियाव गासिबो आसन फाथालि होनाय रिबि रिबां समायना रमायना बिबार जरा होनाया साजायलांनायजों लोगोसे आं बुंखादों सारा मुलुग संसाराव बेसेबांबा बिबार दं बे बिबारानो नोंसिनि आंगो जेसेबां बिबार दङ बे बिबारानो नोंसिनि मिथिंगा बिखाखौ समायहोयो बा नोंसिनि बे संसारावनो समायना बिबार जानानै नोंसिनि मेगनाव बारनानै थायोब्ला बे थाइनै मेगनजों बे बिबारखौ नोंसोरो ओरैबायदि समायना नुगोन दा बेनिखायनो जिखिनि बिबारानो जाया मानो गासिबो समायना रमायना बिबारखौ आनान गसाइयासो सोरजिदों आनान गसाइ सोरजिगिरियासो सोरबा मुनुसमाया बे बिफांखौ गायनानै नोङो न'खराव साजायनानै दोनदों जानो हागौ खिन्थु बेखौ नों सोरजिनाय नङा नों बेखौ सृष्टि खालामनाय नङा नों बबेबा बिबारखौ गोलाव होनानै नों बबेबा बिबारखौ गोसोम होनानै नों सोरजियाखै फिसा मुनुसमायाबो जोंसो बे बुहुमनि बिखायाव नोंसोरजों लोगोसे समायलांनाय बुहुमनि बिखायाव साजायनानै दंफांनिफ्राय बिबारनिफ्राय हाग्रानिफ्राय लानानै गासिबखौबो जोंसो सोरजिलांजोबदों आं नोंनिनो मा फुलस्रि देउदिनि आं फोरमायलांबावगोन फिसा दा दिनै आं जुइ फाथालि आसन जानानै नैबे आसनाव हाबनानै दं